आं उन्दैनिफ्रायनो एसे माने कालचारखौ मोजां मोनखायोमोन। मोजां मोननाय हिसाबै आंनि जिउआव मोनसे सिमां दङमोन। सल' लिरनाय बा खन्थाइजों आङो हारिनि थाखाय लिरनो होननानै। दा बेनि बेलायावनो आङो माने थाबनो बोरैबा चान्स मोननानै आंनाव स्क्रिप्ट मोनसे बिफैदों। स्क्रिप्ट बिनाय लोगो लोगो माने आङो स्क्रिप्ट मोनसे लिरबाय आरो बे लिरनायनि थांखियानो जादों जेनेबा सावथुनखौनो दिहुननाय आरो ओमफ्राय बे स्क्रिप्टखौ आङो समाजनि माखासे जायफोर थासारिखौ आं गावनो नुबाय थायो बे माने बे थासारिफोरखौ सल' आरो खन्थाइ लिरबाबो आजिखालि बारा नायला, ओंखायनो सावथुननि गेजेरजों आं मोनसे बर' समाजनो आंनि गोरबोजों मेसेज होथावथावैनो आङो बेखौ माखासे काल्पनिक आरो माखासे ससियेलि बुस्थुखौ लानानै आङो सुजुनाय जादों। आं बेखौनो माने पायेल मुंनि मोनसे सावथुननि नाम दोनदों आरो बे स्क्रिप्टखौनो आं गोसो जानानै लिरनानै दा दिहुननो हानायनि लामायाव फैबाय आरो जाखांजोब्बाय। जों गिबियाव मिडियायावबो जोङो गोबां होननाय जादोंमोन जे भारानि प्रडाक्सनाव जों बे फिल्मखौ दिहुनगोन, नाथाय माखासे गेजेराव जोंहा एसे टेकनिकेल उसुबिदा जाबाय। दा बे माखासे उसुबिदा एबा माखासे जेंनानि थाखाय जोङो बेनिफ्राय बोखांनानै दायो माने NB फिल्म प्रडाक्सनाव जों हगारनायनि मोनसे सिन्था खालामबाय आरो। मानि थाखाय जोङो बे माबाखौ प्रडाक्सनखौ सोलायनो गोनां जाखो एसे बुंनो हागोन नामा? दा बेखौथ' आं सिगाङावनो बुंखाबाय आरो माखासे जोंहा जेंना जादों बेखौ दिहुननायाव। दा टेकनिकेल माखासे जेंना जायखौ आङो एसेबां बुंजोबनो सानासै आरो जेंना नालाय जेंनायावनो दोननाय जाबाय आरो। बेवहाय स्पन्सर आरो प्रडिउसार महरै सनजय एबा एसअपिखौ दं होनना मिथिनो मोन्दोंमोन। गेजेर ससेयाव बिथाङा गैया जानानै फैदों, बेयाव मा बुंनो सानो? दा जेंनाफोरखौ नोंथांमोना सोंबाय नालाय आं एसेखौ बुंनांसिगोन। दा गिबियावनो जोंनिया बे फिल्माव डाइरेक्टर हिसाबै प्रबिन बसुमतारी, दिनैबो बिथाङा डाइरेक्टरैनो दङ आरो स्पन्सर आरो फाइनान्सार बेयो माने एसअकिङानो आरो गासैबो हाबाफोरखौ दा एसअकिङानो मावजोबनाय जाबाय आरो। बे सावथुनखौ बबेयाव नुनो मोनगोन बेखौ एसे बुंफोरना होनो थाखाय खावलायबाय आरो लोगोसे बेखौ बोरै कन्टेक्ट खालामबा मोनगोन बेखौ बुंनो थाखाय खावलायनाय जाबाय। दा जोंखौ सावथुनखौ दिहुननो नाजागासिनो दं होननाय लोगो लोगो जोंनाव गोबां माने कन्टेक्टआव माने जायगा फुजा बोथोराव दिन्थिनो होननानै जोंनाव कन्टेक्ट खालामनाय दंखायो। दा बेबायदिनो जोङो गोबां फुजा समावनो दिहुननायनि खोथा सिन्था खालामदों आरो दिहुननाया जोङो माने बै बिश्वकर्मानि एसे सिगां दिहुननो सानदोंमोन, नाथाय माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बिश्वकर्मानि सानसे बा साननैनि उननिफ्राय जों बेखौ रिलिज खालामनो थांगासिनो दं आरो। दा बेखौ जोङो दा जोंना माने हमनानै ला जोंनि बर' एरियाफ्राव कन्टेक्टफ्रा फ्राय जाफ्रामजोब्बाय आरो। रायजोफोरखौ मा खावलायहरनो सानदों दायो बे समाव? रायजोफोरखौथ' आङो बेखौनो खावलायनो सानदों, खावलायनोल' नङा माने आङो खुलुमनोबो सानहरदों बा गोसो गोरबोजों माने आंनि अननाय सिबिनाय गासैखौबो जासिहरनानै आं जे स्क्रिप्ट लिरदों बे स्क्रिप्टआव माखासे मेसेज दङ आंनि मोनदांथिया। दा रायजोफोरा बेखौ माने कालचारखौ जौगाहोनायजों लोगोसे आरो बे आंनि गोदान स्क्रिप्टखौ बयबो आं अनसायगोन होननानै सानदों आरो आं गोबां बेनि अनगायैबो आं फिल्म लिरनायनि खोथा सिन्था खालामदों। ओंखायनो गिबियावनो आंनि बे गोसो जानाय आंनि गोरबोनि सिंनिफ्राय ओंखारबोनाय स्क्रिप्टखौ आं बयबो रायजो राजाफोरखौ बर' आइजोनि मोनसे मावथाय, बे मावथायखौ गोबां बर' आइजोफ्रा जाहाथे गोसो गोरबोनि साननायखौ दिन्थिफुंनो हानाय बेबायदि मोनसे बिदिन्थि हिसाबै आं बयखौबो अनसायगोन होननानै आंनि गोरबोआ बयनिबो रायजोसिम अननायजों लोगोसे खावलायनाय बावहरनाय जादों आरो। दा बे समाव जिहेतु क'क्राझार बायदि ओनसोलफ्राव जोंहा बर' सावथुननि जुदि गोदान बर' सावथुन ओंखारोबा देखायनो थाखाय सिनेमा हल दङ, नाथाय जोंनि सनितपुर दा बेनि जेंनाफोरखौ आं मोजाङै मोनथिया। ओमफ्राय आङो खिन्थु आंनि गोसो गोरबोआव सिन्था खालामदों आरो बै हलफोराव माबायदि जोंनिखौ मानि थाखाय दिन्थिया, ना माबा मोनसे जाहोन दं नामा, बे जाहोनफोरखौ मोनथिया। खिन्थु आं दाखालि माखासे मानसिफोरजों सावरायलायदों जे जोंनि लिरनाय एबा गफुरनि लिरनाय माखासे फिल्मफोराबो बै हलफोराव जायगा मोनगोन नामा आरो मोनाबा मानि थाखाय आरो मोनोबा माबोरै, बिनि बागै आं सावरायलायनो थाखाय गोबां मानसिजों कन्टेक्ट खालामनानै रायज्लायनायबो जाबाय आरो। दा आं सानदों बे सावथुनखौ बे हलफोरावबो देखायनो हानायनि मोनसे लामा मोनगोन।